So hello guys, welcome back to another videos. KWO uनाव दिनैसो माबा जादों मा होनोमोनलाय खिजुर जादों खिजुर बेगराव खुगासिनो गाइस मोनसे खोथा लानानैसो फैदों आं दिनै नै गाबोन 23 अक्ट'बर आपकामिं बड' मुभि मोनसे दङ दा बर'स आरोना दा बर' मतलब बुझिबाय दा बर' फिल्मा गाबोन रिलिज जागोन नोंथांमोना थांनानै बै चेनेलावहाय साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेशनखौ अन खालामना लाबानो जाबाय मानो होनबा बे हिस्ट्रि अफ बर' जोंनि गोदोनि बर'फोरनि हिस्ट्रि फिल्मा मोजाङानो जा मायानो जा जायखिया स्क्रिप्टखौ जेनेबा नायबानो जाबाय जेनेबा ट्रेलाराथ' बिनिया एसे इन्ट्रेस्टआनो मानो होनबा जोंनि गावनि हारिनि नालाय थ' नोंथांमोना डिसक्रिप्शनाव थांनानै नायबानो जाबाय आरो आं कमिउनिटियाव माबायावबो होनानै होगोन ना मा होनो गाइस अके आं बारा गोबाव भिडिअ बानाया जायखिजाया नोंसोर थांदो नायहैदो ट्रेलारखौ आं ट्रेलारखौबो होला आरोना आरो आदा एनिथिं एमजेनियाव होनानै दोननाय दङ बिनि मोनसे लं ट्रेलार रखमानो जेनेबा बुंनाय गेदेर गोलावफोरनि जेनेबा प्रमद बर' सार आरो अनेकानो दंलाबायो आरोना नामा सासे आं बावबाय माने अनजालि दैमारिबो दङ ओमफ्राय दं आरो सोरबा सोरबा नायहैबानो जाबाय नोंथांमोनाथ' बाय बाय।